हेलो लोगोफोर बरायबाय बड जबिन4 अफिशियल इउट्यूब चेनेलाव रिजाल्ट माला हागोन बेनि सायाव गोबां नेगासिनो दङ एबी यूबी कन्स्टेबलाव दा मार्चनि लास्ट उइकआव होनो गोनांमोन बेनिफ्राय जुदि होआबा एप्रिलनि फार्स्ट उइकआव होगोन होननानै बाथ्रा होदोंमोन नाथाय नोंथांमोना मोनसे नटिस एबा मोनसे निउस मोनदों जानांगौ जे जुनाव होगोन होननानै दा बेसेबां सैथो बेनि सायाव जेबो डिटेल गैया नाथाय नोंथांमोना मोनगोन थाबैनो आसा खालामो बैसागुनि सिगां रिजाल्ट आउट जागोन दा लोगोफोर बे रिजाल्ट पर्टेलाव फैनाय लोगो लोगो एबी यूबीआ दासिमबो जेबो आपडेट गैया तो गोबां कमेन्ट्स खालामदों रिजाल्ट माला मोनगोन होननानै बाट बेयाव जेबो अफिशियेलि आपडेट गैया नाथाय आसाम पुलिसखौ नायोबा साडेनलि फैलाबायो रिजाल्टआ दा बावैनो फैनो हागौ आरो नोंथांमोनाथ' मिथिखादों दायो रायजो सभानि इलेक्सननि थाखाय एसे बिजि जादों जानांगौ गभर्नमेन्टआ दा बेखायनो होथ'वाखै जानांगौ आरो बे इलेक्सन जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्रिलनि फार्स्ट उइकआव मोननायनि चान्सआ थागोन बेनो जाबाय एबी यूबी कन्स्टेबल तो बेनिफ्राय मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेटआ बेनो लास्ट डेट गैला बेनो जाबाय आसाम पुलिस एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनाय सब इन्सपेक्टराव एसआई यूबी एबी कामान्ड' नोंथांमोना जायफोरा एग्जाम लिरगोन 24 एप्रिलाव दासिमबो एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामाखैबा खालामना लादो लास्ट डेटआ 30 मार्च तो लास्ट डेट 30 मार्च बारा गोबाव गैला थाबैनो खालामना लादो बेखायनो बे कमन रिटेन एग्जाम पर्टेलाव फैनानै तो नोंथांमोना लगइन खालामदो बेनिफ्राय जायफ्रा एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनो हायाखै एनभिले दिन्थिदों तो नोंथांमोना फनखौहाय चेन्ज खालाम बेलेगाव जायो मालाबा जाया तो आं ट्राइ नायदोंमोन जे सासेनाव जादों सासेनाव जायाखै बेखायनो आंनि फनाव जादोंमोन बाट नोंथांमोनाबो बेबायदि ट्राइ नाय अब्ला लगइन जायो आरो बेनिफ्राय नोंथांमोना ट्राइ खालामबाय थाबानो जाबाय लास्ट डेटआ बारा गोबाव गैला बेखायनो एप्लिकेसन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय बार्थडे बेनिफ्राय नामखौ होनानै लगइन खालामदो अब्लानो डाइरेक्ट फैगोन आरो जायफ्रा एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामखाबाय नोंथांमोना बेबायदि मोनसे अपसन मोनगोन जेरै एप्लिकेसन प्रिन्ट तो प्रिन्ट खालामना लानो हायो गोसोबा बाट जायफ्रा एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामाखै एप्लिकेसन फ्रम निउ मोनगोन बेयाव थांनानैनो नोंथांमोनाहाय खालामनो हागोन आरो बोरै खालामो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ आरो जायफ्रा रोङाखै डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअ दङ बेयाव नायनानै खालामबानो जाबाय एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालाम अब्लासो नोंथांमोना एडमिट मोनगोन नङाबा मोननाय नङा थ' बेखायनो नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामनानै 24 एप्रिलाव फुङावहाय एसआइनि एग्जामखौ होनो हागोन आरो दानि रिलिज सोलिबाय थानाय कनस्टेबलनि एग्जामाबो ओइदिनखालिनो जागोन बेलासियाव तो बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ थाबै नोंथांमोना खालामना लादो जाहाथे थालाङि बायदि